बिटिआर ओनसोलनि राजखान्थियारि हान्जाफोरा रायजो राजाफोरजों लोगो हमलायनाय आरो गावबा गावनि हान्जाखौ फोथायहोनो नाजानानै जिल्ला ब्लक आरो प्राइमारि लेभेलाव मेल खुंनाय हाबाफारि लाबोदों। बेबादि समावनो बाक्सा जिल्ला सिंनि गलदिंपारा प्राइमारि बिपिएफ हान्जानि बानजायनायाव बुधबारखालि खारेमुरा हाथाइसालियाव बिटिसिनि बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'नि नुजाथिनायाव मावथिफोरजों सावरायनाय हाबाफारि जालाङो। बे हाबाफारिनि गेजेरजों गलदिंपारा गामिनि इउपिपिएल हान्जानि माखासे मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'आ रायजोफोरनि सिगाङाव इउपिपिएल हान्जाया जेबो खामानि मावनो हायाखै होनना ओरैबायदि बिबुंथि लाखियो। बान्दो नै माइब्राखौ जोङो दा जामबायदि सम बे माइब्रा बाजार बा जोंहा फिल्डआ बिराद गोथौमोन नै खारेमुरानि फिल्डआ बेखौ बानायदों पिसिडिसि अफिसखौ बानायदोंमोन खिन्थु इलेक्सनाव बुख्रुजोबना होआखै होनबा साइकेल आलायना दोनदो। दा जियानो जाया मानो बेफोर थांखांबाय आरो मानसिफोरा नोंगो सानदोंमोन परिबर्तन जागोन नालाय आरो छात्र संगठनफोरानो फैनाय हिसाबै जोंनियाबो फोथायदोंमोन जोंनि बिपिएफआव थानायफोरानो खायसे खायसे फोथायदोंमोन। जोंहा नैबे परेश ब्रह्म दानि जोंहा आबौ बलेन बसुमतारी बिथांमोनाबो सानदोंमोन गौतम बसुमतारी बिथांमोनाबो सानदोंमोन परिबर्तन जागोन खोमा खिन्थु नुबाय सरकार जोबस्लाबियावनो मानो फैखो सरकारा 2 बोसोर दोनबावथारो थेवबो मानो फैखो थारमाने सिङाव जेबो जाला होनना मिथिखाबाय जेबो गैया एखेबारे खुगाजोंनो देरहाबाय जेनथेन खुगाजोंनो देरहाबाय आरो दाबो खुगाजोंनो खामानि मावबाय थादों। बिजेपिया फैसा हराखैथ' इसोरनो इउपिपिएलनो फैसा हराखै बिजेपिया मानो हराखै बिजेपिनि मानसिफोराबो सन्तुष्ट गैयानो जोंनियाव हाबनानै बिजेपि मानसिफोराबो जोंनियाव रायलायलायो जोंजों थाङो आंखौ दाखालि खारबायाव बिजेपिनि मानसिफोरा गासैबो जमा जानानै आंखौ हेफाजाब होगोन बिपिएफखौ हेफाजाब होगोन आरो जोङो बिपिएफआवनो हाबजोबगोन होनना बुंदों। मानो होनदों बिदि मानो फैदों इउपिपिएलनि मानसिया दा बेनो कारना थारमाने सिङाव जेबो गैया नियम निति जेबो गैया जाय हायो जेरै मेम्बारफोरा जाख्ल'नाय गैया मेम्बारफोरा फैसा लादोंना लायाखै पायखाना अनलाइन खालामनाय खिनायनिफ्राय सोरबा फैसा लायो नामा खाथियाबारियाव अफिसाव अनलाइन खालामनायाव 500 कुरि लादो 300 कुरि लादो गावनि मानसिफोरखौ एरैनो खामानि मावना होनांगोन ना प्रमद बर'आ होनदों मा सोरबा 4.5-10 फैसा जुदि फैसा जानाय नुब्ला बे इउपिपिएलआव लायनो जागा गैया दालाय माथो फैसा खांनानै जागाखौनो लागासिनो दङ 3,000 4,000 बेनिफ्राय आरो सेकेन्ड इनस्टलमेन्ट हाबबाबो नांगोनो दा बिदि बेनिफ्राय नैबे जोंहा बे मुरमेला साइडजोंथ' मुस्लिम मानसिफोरनिफ्राय 8,000 कुरि लादो जोंखौ दाख्लै मिथिनो मोनदों बिसोरनिफ्राय 8,000 कुरि लादो बेसेराफोरा न' मोननायनि नामाव 8,000 लाबाबो 8,000 ल'नियाव दियासै फैसा 8,000 खुजिसे 8,000 दिसे ओरैबायदि जाख्ल'नाय गैया बेनो जाबाय नामा खोब सिङाव थारमाने हाबथारा जोंहा नैबे जोंहा नगेन बर' प्रफेसार जों बिहाव जायो आरो बेखौनो जानाय लोंनायनि गावजों अदालबारियाव मुसलपुराव सियारजों माने खमलाय खमसि अदालबारियावबो बिदिनो माबा नाख्रां नुख्रां एरै सोलिगासिनो दङ जाख्ल'नाय गैयानो मानि थाखाय बुलायलायदों मानि थाखाय गावनि मानसिखौ लाजि फोनांलायदों बेनो प्रमाणा खिन्थु बयबो होनलायदों बयबो बुङो बेलेग पार्टिनिफोराबो होनो बिपिएफनि थाखाय मोजां दिन फैगोन भाल दिन आसि होनो बयबो मोजां सरकार जागोन सरकार जानाया खाथां एरि होनो नोंगोबा नोंगो दा परेश ब्रह्ममोना दासि बुंनानै फैदों इउपिपिएलआव जेबो गैमारा नियम निति गैया बेनिखायनो सरकार जोबैयावनो फैदो बेनो आरो कारना राजनितिया जाहैबाय नो खामानि मावनो रायजोनि जुदि मोजां खामानि मावनो हायोबा बेयावनो नाम नङाबा खामानि मावनो हायाबा गावजों गाव मानिलायनाय गैयाबा नियम निति गैयाबा इयो बायखागोन बे न'खरा बायखागोन जोंनियाबो खर'आ जितु न'खर जों नोंगो जोंनि बिमा बिफा जोङो फिसाला फिसाजो थायो बिदा फंबाय थायो मिला मिलि गैयाबा मा जायो बेलेग जायो ना जाया
जोंनियाथ' बर'फोरनिया थाब थाब हाबा जाबानो फ्राय जानो नागिरो हानायमानि जोङो ज' थानो सोलोंनाया मोजां आरो राजनिति फोथाराव रावबो व्यक्तिया देरसिन नङा राजनितियाव दे आङो दिनै ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानै दोङो आंनो देरसिन नङा जोंनि सायाव गिदिर गोलाव दोङो जोंनि सायाव गिदिर गोलाव दोङो बहुत जोंनि सिन्ताया मा जोंनिया सरकाराल' फैफिननांगोन आं गिदिर गोलाव जागोन फिसा जागोन बे नङा जोंनिया जाबाय उद्देश्यआ जाबाय बिपिएफनि सरकार फैनांगोन आङो गिदिर गोलाव जागोननि थाखाय जायनि थाखाय आङो कारा जुजा खालामनो आंहा प्रयोजन गैया जुक्ति गैया जोंनिया एकमात्र सरकार फैनांगौ बेल' हामदाया माले जाय खालामहरो सोरखौ मा होगोन होआ माले हाग्रामा महिलारि दोङो आंखौ सेनानै लानो हाया आं बुंनायावनो गासैबो जाजोबा रायजोखौ लानानैसो रायजोआनो दि रजा होनो जों सोरबा गोरोंबाबो बेनि भटआबो एखे सोरबा हालेवग्रा माइ गायग्राबाबो बेनि भटआबो एखे सोरबा ओंखाम संग्राबा महाबा आशा कर्मीबाबो अंगनबादि कर्मीबाबो बेनि भटआबो एखे गासैनियाबो एखे गासैखौबो एखे सनमान होनांगौ जानो गैया होननानै सोरनिबा न'खराव हाबा लागासिनो थांनाङा जानो गैयाबाबो बेहा हाजिरा मावो राजनिति खोथाखौ मिथिया जानो हायो बेनि न'खराव हाबनानै जोंनि मानसिफोरा बुजायनांगौ एरैबायदिसो जासिगोन एबारो ट्रेक्टरा गैला एबार नांगोला फैफिनसिगोन होननानै बुजायनांगौ मानो फैफिनगोन ट्रेक्टरा खारै बाराद्राय खारनानै बेलथायलांबाय खिन्थु नांगोलाथ' खारनायबो गैया आवगायनि बायदि हालेवबायानो थादों जोंनिया नांगोलानो जोंनि रायजो राजाफोरनि अनजाथाव पार्टी बयबो बुंलायदो दा जोङो नायदोंमोनलै ओरैनो मास्टारफोरा दाख्लै टेट मास्टारफोरा आंनियाव थांजोबदो इउपिपिएलनि उदालबारिनिफोरा आंनियाव थांजोबदो मास्टारफोरा जोङो सारखौ हेफाजाब होगोन होननानै फैबायलै दोंबावो सरकारा खिन्थु जोङो फैग्रोबाय जोंनि उदालबारिनि चेयारमेना आवगायनिया गौतम नामानो बिनियाबो बेयो साख्रि मोनबाय बेबो डाइरेक्ट थांबाय हारसिंनो मटर साइकेल लानानै उदालबारियाव अफिसाव आंखौ लोगो हमनो थांदों हेलमेट थुनानै इउपिपिएलनि मानसिफोरा खोब नायहरदो बे मा जादों होनना ओइ आं सोलायना फैबायलै होनदों जोङो 50-60 जनसो सोलायसिगोन आङो खोन्थाखादो इउपिपिएलनिबो आं सोलायसिगोन होनना फैखाबाय ओमफ्राय ओंखारनायावबो नायहरदो बिसोर बे मा जालायखो आरो बिदि सानदों दा जोंहा बेन्नाबारि कलबारि बे ओनसोलनियाबो गासै मास्टारफोरा तारमाने बुहुदानो आसा खालाममारदोंमोन प्राइभेट बै प्रभिन्सियेलाइज जाय स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जागोन टेट क्वालिफाइड मास्टारफोरा टेट साख्रि मोनगोन बेनिफ्राय मास्टारफोरा बिटिसिनि नन बिटिसिनि साख्रि जाजोबगोन साख्रियानो लायनो बिटिआर जानायनि उनाव हाजार ओंखारगोन लाग्रा मानसि गैया जेरैबायदि जोंथ' खोनादों मिटिंफोराव सोंलाबायनो ओइ बेवाइफोरा मा पास जानाय मेट्रिक पास जानाय आं आफा होनोबा नोङो पियनबाबो सखिदारबाबो मोनथारगोन दा बिदि आसा दा बेनिखायनो बुहुत आसा माने सोलायमारगोन नामा बिदि आसायाव मानसिफोरा थांदोंमोन आरो खिन्थु गैया हाया जोङो आवगाय ग्रेड 4 ग्रेड 3 जोङो साख्रिखौ बिटिसिआनो होबाय थादोंमोन एबार इसोरो माबा परिबर्तना होनो हायैसो खालामना लाबोबाय परिबर्तन जाबाय इयो साख्रिखौ मालाय आसाम गभर्नमेन्टआ हाजार होबाय जोंनिया एबसुफोरा जोंनि बर' मानसियानो मोनजोबगौमोन ना 90-80% जोंनि मानसियानो मोनगौमोन ना प्रमद बर'आनो सालायनाय माबा साख्रिखौनो होनो हायैसो खालामना लाबोबाय ओइ रनजित बसुमतारी फरेस्टनि इएम इयो दाख्लै मा होनखो दानखम मारिनानै मालाय बिटिआर सुक्तियावनो साख्रि होनो हागोन होननाय गैयानो बेफोरबायदिसो होना लाबाय जोंहा बिटिसिआ आवगाय साख्रि होबाय थायोमोन ग्रेड 4 ग्रेड 3 फोरखौ बेनिफ्राय मा होनोमोन टिक्सआवबो जोङो होदोंमोन बेफोरखौ होनो हानायखौ जोङो होबाय थादोंमोन उनाव रेगुलार खालामलांबाय थादोंमोन दानिया माबा एफा परिबर्तना हाजार साख्रि होनो हागोन होननाया माबा दाख्लै बिटिआर सुक्तियाव साख्रि होनो हागोन होनना लिरनाय गैयाथ' होनगारगारबाय दानिया उल्थासो मा जाखो बेलाय उल्थासो होनना लाबाय माबा साख्रि होनो हायि तारमाने सुक्तियावनो दोनखायोलाय बिदिसो जाहैबाय दा बिदि जाना दोन
दा इनिखायनो जों होनबाय थादों बिसोरो खुगाजोंनो देरहाबाय खुगाजोंनो सलायबाय आरो खुगाजोंनो बायबाय होननानै थांसिगोन आरो माने न'आवनो हाबबानो स्टिकार लगायो प्रमट हाबबानो खालामजोबनानै जोंनिया थाङा बैसागो फैलायबाय बैसागोआवबो मालाय खुलुमनो थांबाय बाहाय एमानथ' खस्थ'यै फैनानै जोंखौ सनमान होदों बिदिबो सानबाय जोंनिया रायजो राजाया खायसे खायसे गामियाव बिदिबो दोङो जोंखौनो होनो नोंसोर मानो एफा लेदै फैखो खायसे खायसे गामिया होनो मोनदों आवगाय जोङो खोथा होगौबायना जोङो जोंनियाव दला फैनानै दानिसो थांखांबाय जोङो इसोरनो खोथा होगौबायना नोंसोर मानो लेट जानानै फैखो एरै होनलाबाय दा इनिखायनो जोंनियाबो एसे एनै थगायनांसिगोन बिसोरो सासे सासे होनो हागोन होनदोंमोन ना साख्रिखौ जोङो सानै सानै होनो हागोन होननांगौमोन बिसोर सासे सासेबा जोङो सानै सानै होनो हागोनलै एरै होननांगौमोन थारमाने दा जोंनियानो भुल जादों बिसोर मालाय गोदै गोदै होनबाय जोंनिया खायसे खायसे आरो बिदिनो रोङासै खुलुमासै